Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरनाय थाबाय आवाजखौ नोंथांमोना मोजाङै खोनादोंब्ला डाइरेक्टलि नोंथांमोना लाइभ स्ट्रिमिं जेब्ला नायदों अब्ला नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन बुंहरनो हागोन कि भइसआ मोजां खोनादों गिबि गिबियाव दिनैनि बे लाइभ स्ट्रिमिंआवहाय जोंजों नुजाथिफैना दङ सासे आलासि आरो गोबां सुबुंफ्रा मिथिगौ जानांगौ जेरै हमना ला दोंनै लामा मोनसे गाथोन बे बिजाबखौ लिरदों आरो बिथाङानो जाहैबाय सहाय सुलि ब्रह्म आब' जोंनि स्टुडिअ'आव दंफैयो लाइभ स्ट्रिमिं डाइरेक्ट होखानोसै साननानै आं आब'खौ बुंबाय आरो बेनि गेजेराव आब'खौ आं सिगांग्रो गांसे आर'नाइजों गोसो गोथारै बरायना लाग्रोनि आब' ओमफ्राय आब'जों जों माखासे खोथाखौ रायज्लायगोन थेंक इउ स' माच आब' फैनायनि थाखाय स्टुडिअ'आवहाय जोंनिसिम माने आब'जों जों माखासे गोनांथार खोथा जों सावरायगोन रायजो राजाफोर स' अननानै बे आब'नि थाखाय खेबसे आं आखाइ खबबाय नोंथांमोनाबो न'आव जमा नायदोंब्ला आखाइ खबनानै हो आरो लोगोसे नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो जास्ट जोङो 10 मिनिटसिम रायज्लायगोन बिराद गोनांथार खोथा जों जागायजेनसै आब'आ बबेनि मानि बबे जायगानि आरो लोगोसे बिथाङा बबे जायगानिफ्राय थुलुंगा मोन्दोंमोन बिजाब लिरनायखौ जों बे सायाव रायज्लायगोन बिथांनि बिजाबखौ आं गांसे बेयावनो खोन्थानोसै आब'आ गावनो आंनो अननानै होदों बेखौ बिथाङा गावनो साइन खालामना होलायबावदों जोबोद अननाय आरो गोजोननायजों फंबाय प्रकाश नार्जारिनो होननानै बे साइन होलायनानै होदों थेंक इउ स' माच आब' बे बिजाबखौ बिथाङा दाख्लै क'क्राझार थुनलाइ फोरबोआव होदों आरोना गोजोननाय थाबाय ओइदिनखालि होनायाव आब' आं नोंथांनिफ्राय माखासे माइकखौ आं नोंथांनिसिम लांसै दायो खाथियावहाय नोंथाङा बुंनो हागोन जेनेबा नुगोना नुवाखै मानसिफ्रा माबाखौ एसे ओरै थानांसिगोन अके स' नोंथाङा बबे जायगानि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंथाङा फोरमायनानै आरो बबे जायगायाव जोनोम जानाय बेखौ माखासे सुंद'यैनो जों 10 मिनिट लादों नालाय गिबियावनो आङो बयबो नायगिरि रायजो राजा आइ आफामोननिसिम बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम फंबाय प्रकाश नार्जारिनि नैबे सोदोब चेनेलनि गेजेरजों आंनि खुलुमनाय मान होनाय अननाय मोजां मोननाय बेखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंनि सिनायथिखौ फंबायनि बुंनाय बायदियै आं होग्रोनो सानदों आङो दतमा गयबारि गामिनि जिल्ला क'क्राझार मुङा सहाय सुलि ब्रह्म गोबाङानो मिथिखागौ जानो हागौ दा थुनलाइ मुलुगाव एसे एनै मिथिजानाय आं सहाय सुलि ब्रह्म थुनलाइ मुलुगनि गिबि आगानखौ आं सल'माजों जागायजेनदों दासिम आंनि सोरजिया नै बावैसो सिगां जोंनि क'क्राझार जिल्ला 100 रावनि थुनलाइ फोरबो बेयाव जानानै थांनायाव गांसे बिजाब बेखेवनायखौ लानानै आं दासिम गांबा बिजाब लिरनाय जाबाय खन्थाइ आरो सल'मा गासैयै गांबा बिजाब लिरनाय जाबाय माने थुनलाइ फोरबोआव आं गांसे खन्थाइ बिजाब गोदानै बेखेवनाय जादों अके आं रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनि आब'आ माने आथिङा बिना लिंग्रि आरो बिथाङा अब्लाबो ओरैबायदि साहस बिथाङा गारिबो सालायनो हायो आब'आ आरो लोगोसे बिथाङा बिजाब लिरो ओमफ्राय बिनि गेजेराव बे मोनसे इन्सपाइरेसन मोनसे थुलुंगा मिथिबायना रायजो राजाफोर जे बिथाङा सासे अंगहानि जानानैबो जेनेबा हमना ला डिजेबिलिटिसआव गोग्लैयो नङा होमबा डिजेबिलिटिस जानानैबो बिथाङा गोबां खामानि मावो जेरै हमना गारि सालायनाय जेरै हमना बिजाब आरो मा मावबावोथाय आब'आ गावनो खोन्थासिगोन गासै फंबाय प्रकाश नार्जारिनि सोंनाय बायदियै आंनि मावनायनि सायाव बुंनांगौब्ला ओरैनो आङो गभर्नमेन्ट जब जेबो मावा ओरैनो आङो सिगाङाव ट्राइ खालामदों बहुद बार नाथाय ट्राइ खालामदोंबाबो मोननो हानाय जायाखै बेफोरनिबो आंनाव माखासे जाहोन थागोन जाथाय थागोन बेफोरखौ आं लासैनो दिनै नङाबाबो आं माब्लाबानि गेजेराव आं बेबायदिनो माखासे चेनेलनि गेजेरजों आं बुंलांगोन जेन' इयुन जोलैफोरा जाहाथे माखासे फेसनिफ्राय गावखौ मोनसे स्ट्रेंथ हिसाबै माने लाखिनो हायो गावखौ मोनसे गावनि स्ट्रेंथखौ गाव लाखिनानै थानो हायो बेफोरनि थाखाय आं आंनि माखासे रियेलिटिखौ आं लासै लासैबाबो आं होलांगोन बे आंनि गोसोआव दङ आरो दा गभर्नमेन्ट जब आं मावा नाथाय आङो ससियेलनि खामानि मावनो मोजां मोनो हिसाबै 1999 मायथाइनिफ्रायनो ब्रह्म धर्मनि गाहाय प्रसारक आफा प्रसारक माने नर्थ इस्टनि सर्बाधिनायक आफा लहित चन्द्र ब्रह्मनि
जे इन्स्टिटिउसन बिनि ब्रह्म धर्मनि जे आइडियोल'जि बे आइडियोल'जिखौ प्रसार खालामनायजों लोगोसे बेखौ फोथांनानै लाखिनायनि सायाव बेस खालामनानै जे इन्स्टिटिउसन गायसनदों माखासे फरायसालिफोर बे फरायसालियाव आङो फार्स्ट सासे फोरोंगिरि हिसाबै आं मावजेनदों दा रौमारि स्वरुप स्थिति बर्डिं स्कुल होननाय दङमोन आं बेयावनो फार्स्ट मावजेनदों बिनिफ्राय माबायाव बनरगाव लाइमोन सोरां फरायसालियाव आङो बेयावबो सासे लेङाइ फोरोंगिरि हिसाबै आं खामानि मावदों आरो बिनिफ्राय थांनानै आं बेंटल गेटआव दा स्वरुप स्थिति हिउमेन रिसोर्स आगोलाव हाई स्कुलमोन दा हायार सेकेन्डारि जाबाय बेबो बे आफा लहित ब्रह्मनिनो माबानि इन्स्टिटिउसन दा बेयावहायबो आङो मावदों आरो बिनिफ्राय थांनानै आङो माबायाव गवालपारा जिल्लायाव लखिपुर ब्लकनि सिङाव माखासे जे बर'फोर दङ बे बर'फोरनि गेजेरनिफ्राय बर' मिडियामा सानसे बेलासे गोमालांनाय अबस्थायाव फैनायाव आफाजों आंजों सावरायबाय आफाया बुंबाय सानसे बेलासे बेयाव बर'नि जेबो सिनानो थानाय नंला बे एरियाया मोनसे बेकवार्ड जायगा बे बेकवार्ड जायगायाव माने मोनसे समाव आं थांजेननाय समाव एसे बेकवार्डमोन आरो दिनै दा एसे परिबर्तन जाबोगासिनो दङ बे जायगायावहाय माने जों बर' मिडियाम गायसनहैयाब्ला बिनि बर' रावानो थानाय नंला गासिनो खस राभा माबा माबि जाजोबसिगोन बे जायगानि मानसिफोरनि हाबा जानाय संसार जानाय गासिबो मिक्सार स्टिलखा दा बेबायदि जायोब्ला बे जायगानि बर' रावाबो थानाय नङा गथिखे जों बेयाव मोनसे इन्स्टिटिउसन लांनांगौ होननायाव सोर थांगोन होनबालाय आंनो थांगोन होननानै आं बेखौहाय थांनानैहाय बेखौ ब्रान्च हिसाबै खुलिहैनाय जादों आरो बे आफानि साहायजों आरोखि बेबायदि नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दा बिदिनो जायगायाबो बेकवार्ड आरो मोनसे मा होनो फाइनान्सियेल साउन्ड नङा आरो बिनि गार्जेनफ्रा थाखा फैसा दिनैसिमबो बिनि गार्जेनफ्रा फाइनान्सियेल साउन्ड नङा आरो माने आबादनि गेजेरजों सोलियो आरो आबादाबो एभेलेबल नङा बे जायगानि हाफोरा मैगं थाइगं नानान्थाफोराव साबजाया एकमात्र मोजोमसे जा माइ मोनो बेखिनि आबाद बेनिफ्रायखौनो आबादनि माबा जाया आरो बेयाव आजिखालि एसे एनै रबार दंफां गायबाय रबार दंफांजों एसे एनै इनकाम सोलिबाय न'खर फिसाफोरखौ खुंनो हानाय जासाबदों आरो एसे एनै न'खरसे न'खरनैफोरा दा बे जायगायाव थांनानै आङो बेबायदिनो माबाबाय स्कुल खालामहैबाय थाखा फैसा उसुबिदा गार्जेनफ्रा फिस होनो हाया गार्जेननिफ्राय फिस होनो हायाबा आं मास्टारफोरखौ बोरै लाखिनो हानो मास्टारफ्राबो नोङो थाइसे थाइनैजों सोलिनो हाया आरो ओरैबायदि पेन्डिं खालामो बोसोरथाम बोसोरब्रैबाबो बिनि माबाफ्रा गार्जेनफ्रा फिस होनो हाया दा नोङो बोसोरथाम बोसोरब्रै फिस होनो हायाबा मास्टारफ्रा माखौ जानानै फोरोंलायखो आरो फारसेथिङै बिसिनि गथ'फोरखौ जों फिसनि थाखाय होखारोब्ला जोंनाव स्कुलाव गथ'फ्रानो थाया ओरैबायदि उसुबिदा जानानै जों गोबां सावरायलायनानै 1920 मायथाइयाव जोङो माने बे स्कुलखौ फुरा बोखारनानै होनाय जादों आरो बेबायदि दा बे स्कुलखौ बोखारनानै होनायनि उनाव 1920 ना माबा 2020 आव 19 होनफ्लांदों सरि 2020 आव आरो ओमफ्राय नै दा 21 जाबाय जेन'बा माने थांनाय बोसोरनिफ्राय बे स्कुला फुरा गैथायला जानानै दं आरो बेबायदि जादों दा बे हिसाबै आं जेबो मावा आं ओरैनो दङ ओमफ्राय लिरनायाव माने मोजां मोननाय दङ आं ओरैनोथ' हाई स्कुल लेभेलाव फरायनायनिफ्रायनो आङो जाबा दाजा एसे एनै फिसा फिसौ खन्थाइ इरि नानान्था बानायबोबाय थादों दा बेफोर खन्थाइफोरा जायो ना जाया आं मिथिया दा बै समाव लिरनायफ्रा माने लेथेर फिथेर जानानै गोमालांजोबनानै दं आरो जेन'बा बै समावथ' बुथुमनोबो रोंला आरो बिनि थाखाय गावनि लिरनाया बेसेबां मुल्य गावनि सोरजिया बेसेबां मुल्य बुस्थु बे जिनिसखौ खोन्थानानै होग्राबो गैया बेबायदि आरोखि दा बे हिसाबै लिरदों गोमादों लेथेर फिथेर थांदों अब्लाबो माने 2003 मायथाइयाव आङो माने मोनसे सल'मा मोदैनि बेसेना बहा मोदैनि बेसेना बहा आं बे सल'माखौ सोरजिनायसै सल'माया जोबोद गोबाब 45 पेजल' आरो नाथाय दाना लिरनानै आं बै रंगिना दैमारि सासे ट्रेन्सलेटर दङ बे आंनिनो फोरोंगिरिबो नाथाय साहित्य एकाडेमिबो मोनदों बे सारा बेनिफ्राय बे सारनो आं नायहोबाय सारा बहुद इन्टारेस्ट होबाय बै समाव आंहाथ' जेबो गैया अब्ला आङो मेट्रिक पास जागोन माबा क्लास 9 ना 2003 नंगौ क्लास 9 आवसो फरायोमोन आं बे समावहाय आं बावबाय क्लास 9ल' जानाङा 1995 आव माबादोंथ' मेट्रिक जादोंथ' हायार सेकेन्डारि पास जाबायमोन जों हायार सेकेन्डारि पास जाबायमोन अके
बे समावहाय आङो माबादों आरोखि मा होनो मोदैनि बेसेना बहाखौ दिहुननाय जादों आरो बे रंगिना सारनि हेफाजाबै पाब्लिश खालामदो आरो ना पाब्लिश खालायदों अके जोंहाथ' बिमा बिफाया ना होनानैसो जोंखौ फेदेरबोदों ना होनानैसो जोंखौ फोरोंबोदों ना होनानैसो जोंखौ खांबोदों माने जोंनि परिबेसानो रायलायजाखाया अब्लाबो आं बे सल'माखौ दिहुनदों बेनिफ्राय रंगिना सारना माने बै समाव सचिन्द्र बसुमतारी सार होननायबो दङमोन बे थैयाखै बेबो लिरगिरिखा सनेट खन्थाइनि खन्थाइगिरि होननानै जायखौ मिथिनाय जायो आरो बे सचिन सार आरो रंगिना सारा ओरैबादि गिदिंदों आरोखि आंनि बिजाबखौ दिहुननांगौनि थाखाय थाखा फैसानि इम्पर्टेन्ट जानायाव एबसु अफिसनिफ्रायबो बिदों बिसोरो बोजों थांनानै बिजाब गांसे दिहुननो थाखाय बेसेबांसो थाङो ओरैनो थाङो बुरजा थाङो बिजाबनि क्वालिटिनि सायाव जाहैबाय आरोखि आरो कपिनि क्वान्टिटिनि सायाव ओमफ्राय बियो नाजानानै रंगिना सारा दिहुननानै होनायाव बे थाबाय ओमफ्राय 2003 नि उनाव बेसेबांबा गोबाव आं गेप्स जादों 10निफ्राय 13 बोसोरसोनि गेजेराव आं गेप्स जादों बे गेप्स जानायनि उनावहाय आङो 2018 मायथाइ फैनाय लोगो मबाइल फेसबुक जुग जाबाय फेसबुकाव खन्थाइ लिरनाय मानाय जाफिनबाय मालायनिखौबो आं नुबाय इन्सपायार जाफिनबाय थुलुंगा जाफिनबाय आरो बिदि जानानै आं मबाइलावहाय खन्थाइरि बानायनायसै आरो फेसबुकाव आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों नैबे दोंनै लामा आरो मोनसे गाथोन नोंथाङा आंनो होदोंमोन नालाय स' बे बिजाबनिफ्राय मोनसे गोनांथार आयदा जायफोर रायजो राजाफ्रा सोलोंथाइ लानो गोनांथार बेखौ नोंथाङा बिनिफ्राय बुंनो हागोन ना डाइरेक्टलि बुंनो हागोन बिराद मोजां कुइसन आरोखि बिराद मोजां कुइसन बेयाव आंनि डाइरेक्टथार होननानै आं लिराखैबाबो माने आंनि माखासे साननाय आरो आं फेस जानाय बे जिनिसा साइड खारनानै दं आरो दा बेयाव ओरैबायदि जादों ओरैबायदि मोनसे बेरखांदों जों रायजो राजाफोरा माने साप'ज आं दा क'क्राझारनिफ्राय गवालपारायाव थाहैयो बै जायगायाव माखासे समाज दानानै थानाय गामि बै समाज दानानै थानाय गामियाव समाजाव आं हाबखावनानै माबा मोनसे मावनायनि अधिकार जोंनो होआ समाजा होआ सब जायगायावनो आरो बै समाजा ओरैबायदि खालामो माने बे मालाय जायगानि बे जोंनि नङा बेबायदि खालामो खिन्थु बेबायदि खालामनायाव माखासे ओरैबायदि थायो खायसे मानसिनि गोसोआव समाजनि खोथायानो फैया माने मानब हिसाबैल' खोथा फैयो दा जेरै आंबो बेनो माने आं समाज हिसाबै खोथा साना मानसि हिसाबै मानसिया मानसिनि मावनांगौ बेनो बेयाव खुनु समाज लानानै मावनांगौ नङा साइड लानानै मावनांगौ नङा सोरखौबा बासिनानै मावनांगौ नङा खिन्थु बेबायदि मावनायनि जोंनो स्कप होआ बा जोंनि समाजफोरा बेबायदि मोनसे बान्दो खालामनानै सिमा खालामनानै थायो दा बे सिमा खालामनानै थानायाव माखासे माने डिमेरिट्सबो थायो मेरिट्सबो थायो माखासे डिमेरिट्सबो थायो दा नैबे जिनिसानो नैबेयाव माखासे दं आरोखि औ बे जिनिसा बेवहाय पस्टाराव मोनसे लिंग्रानि डिसेबिलिटिसनि फट'बो होलायलायदों स' बेवहाय बेफोरबायदिनि बेयावहाय बियो माने बेयाव जाय एक्ट्रेसखौ नुदों बे एक्ट्रेसा सासे गोरिब फेमिलिनि सिख्ला बेहाय समाजनि माखासे नानानथा फोथायनायनि थाखाय बिसोरो आउट खालामजायो सुवा सुथि साननानै गामिनि समाजनिफ्राय बिसोरो एरख'जायो बे एरख'जानायाव बिसोर बायहेरायाव थानानै थेला बोनानै संसार जिउ खांनो गोनां जायो बिनि फेमिलिया बेयाव लिरनायाव औ बिनिफ्राय बे सिख्लाजों बेजों मोजां मोनलायोमोन खिन्थु उनावहाय बे गोरिब सिख्लाबाबो बहुत मोजां मोननायनि उनाव गावथ' गोरों गोरा जाबाय खिन्थु बैथ' गोरिब बेहा बेसिबांसिम रोंनो हायाखिसै खिन्थु जेब्ला बे रोंनानै आउटआव फरायहैयो अब्ला बियो माने आउटनि हाइ फाइ सिख्लाखौ मोजां मोननानै हाबा खालामनानै माने पान्जाबि सिख्लाखौ बे हाबा खालामो खिन्थु बैसोरनि कालसारनि सिङाव बियो हिन जायो आरो ओमफ्राय हिन जाना उनाव पेरालाइसिस महराव थाङो आरो बे मोनसे एक्सिडेन्टनिफ्राय औ ओमफ्राय साख्रि बाख्रि गारजोबनानै न'आव थाफैनो गोनां जायो बै सिख्लाया बुरैबाबो बेखौ अनसायफिनो आरो गाव नागारजादोंबाबो बियो बेखौ अनसायफिनो आच्छा बे मोनसे बिराद गिदिर सोलोंथाइ स' मिन्स जानला मोनला रावखौबो नेवसिनाङा मुगैनाङा आरो जाय मानसिया नोंखौ मदद होदों आरो जाय मानसिया नोंखौ अनसायदों उन्दैनिफ्रायनो बा जेसे गेजेर खन्द'आवहाय जेनेबा गुबुना अनसायै समावहाय नोंखौ अनै समाव नाय समाव अब्ला बै मानसिखौ नों दुखु होनानै गुबुन मोनसे गोजों लामा माने लामा गाननानै गुबुनखौ दुखु होनानै जुदि माने मोनसे आं बुंनो मिनिङा बुजिबाय आं बेवहाय जेनेबा नोङो साप'ज जाय मानसिखौ नों दुखु होनानै नों गोजोनाव थानो नागिरो अब्ला नोंबो बैबायदि दुखु होनायनि थाखाय बिपद जाफिनो बे बाथ्राया बेयाव बिदि सर्टै डाइरेक्ट आइजो माहारिया माने अननाया आइजो माहारिनाव बांसिन थायो दे अननाय निमाहा होनाय आरो बोजबनाय बे जिनिसा हिन्जाव माहारिनाव बांसिन थायो दा बे हिसाबै बै हिन्जाव जानानै बे जेनेबा जाय आघात होजाबाय गारजाबाय बे सिख्लाया माने गाव गारजादोंबाबो बिराद गिदिर बिनि थाखाय बे लेंग्रा जाबाय खस्थ' मोनबाय बेनो बिनि फिथाइ महरै थोजासेसै आं आरो बेखौ फिन साजा खालामनो हाया होननानै बियो नाजावनानै लायो आरो बेबायदि
so बेयाव माने ओरैबायदि मोनसे बेरखांहोनो नाजादों जोंनि बर'फोरा बायहेरायाव थाहैयो गुबुन जाथिनि गोरों आइजो नुयोब्ला गावनि जाथिनि सोलिनायखौ मोजां मोननो हाया बेलेगनिखौ जों सब समाय साबसिन मोनो खिन्थु जों बेजोंनो खस्थ'बो मोननाङो बे आरो so माबाया जोंहा बे आब' सहायसुलि ब्रह्मआ आब'आ 1980 मायथाइनि 3 मार्चआव जोनोम जादों क'क्राझाराव नङा होमबा आरो बिथाङा 2003 माने 2003 मायथाइयाव बिथाङा मोदैनि बेसेना बहा बेखौ मोजाङै लिरदों आरो बिनि गेजेराव गोबां माखासे फिजिकेलि चेलेन्जै बिथाङा गावनि जिउखौ दासिम खुंलांदों नोंथांमोना बैसोखौ मिथिनो लुबैदोंब्ला 1980 निफ्रायनो साननानै नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामना लानो हागोन बे आब'नि बैसोखौ नङा होमबा दा आब'आ जे जिउआवहाय ससियेल वर्क खामानि मावनो मोजां मोनो आरो लोगोसे बिथाङा मावबायबो माखासे इनस्टिट्युट गायसननो गोनां जाबाय दा बेखौ माखासे मानसिफ्रा बुजिया जे ससियेल वर्क बा समाजनि खामानि मावब्लानो फैसाया मानिफ्राय फैगोन बेखौ मिथिया खालि जोंनो नांगौ बा मोन्थों ओरै फ्रियाव मोन्थों नङा होमबा फ्रियावनो फरायजानो लुबैयो नङा होमबा खिन्थु जे मानि थाखाय फरायसालिखौ गायसनदों आरो माब्रै जाय हाथावना बे मानसिया होनो हायोब्ला होनांगौ बेखौ दायित्वखौ रेसपन्सिबिलिटिखौ बुजिलाया जेनेबा जे आं होनो हायो आं होनि डनेसनखौ बा एसे आं माबानि जाहाथे फरायसालिया बन्द जाया दा दिनै नायदो फरायसालिया बन्द जानो गोनां जाबाय माखासे खारननि थाखाय जेनेबा फाइनान्सियेलि उइकनि थाखाय जाबाय नङा होमबा गासिबो जायगायावथ' गभर्नमेन्टआ थांजोबा ना गभर्नमेन्टआथ' गासिबो जायगायाव थांजोबनो हायाखै स' बेनो आरोना खोथाया स' आब'आ आरो माखासे मेसेज होबावनो सानदों आरो आब'आ माखासे बाथ्रा बुंनो सानदों स' बे बाथ्राखौ आं आब'निसिम आगारना होनोसै आब'आ बुंगोन दायो गावनि बिबुंथिखौ बिथाङा मोनसे बाथ्रा लानानै फैखादों आरोना स' बे बाथ्राखौ बुंनो होननानै आब'आ स' आब'आ बुंनो हासै आरोना दायो अन्नानै भिडिअखौ जेसेबांखिनि रायजो राजाफोर बिथांमोना शेयार खालामना हो दसे समनि थाखाय बारा गोबाव टाइम लाला जोङो जास्ट फोजोबनोसै आरो बिनि गेजेराव नोंथांमोना दसे खोनासंलांबाय थाबानो जाबाय समाबो बारा गैला आं बारा गोलाव खालामनानैबो होनो सानला फंबाय प्रकाश नार्जारिनि सोदोब चेनेलनि गेजेरजों आं नैबे मोनसे मेसेजखौ होनो सानो माने बहुद सिगांनिफ्रायनो आं सानबाय थानानै दं आरो नाजाबाय थानानैबो दङ बुंनो मोनसे चेनेलनि गेजेरजों नाथाय आं बे सुबिदाखौ मोननो हायाखै दिनै आं बे सुबिदाखौ मोननानै फंबायनिसिम आं साबायखर बावो वेलकाम आब' आंनि मेसेज होनो नाजानाया बेनो आं सासे हेन्डिकेप जानानै बा सासे अंगहानि जानानै बे अंगहानि जानायाव जिबनाव मा मा फेस जाबोखो बबे फेसनिफ्राय आं माबायदि सोलोंथाइ लाखो बबे फेस जानाया आंनि लाइफखौ माबायदि माने मा होनो डाउनाव लांखो आरो बबे बायदिया आंखौ आप खालामखो आंनाव बे गासैबो मोनसे माबा जाबाय थायो साननाय फैयो बहुद माबानाय फैयो आरो मा होननांगौ बेखौ गोसोआव मोनसे उल्था फाल्था गेलेनाय फैयो कनफिउजन दा बिनि गेजेराव आं खालि ओरैबायदि मोनसेल' मेसेज होनो सानो जेन' आं बायदि लेंग्रिया आंल' नङा मुलुगाव गोबां दं ओरैबायदि लेंग्रि दं आंल' साख्रि मोनाखै सरखारनिफ्राय बे नङा गोबां अंगहानि साख्रि मोनाखै आंसो मालाबा गामि गोथौआव हाबहैयो गामि गोथौआव हाबहैनायाव मा होनो बिदिनो बबा खाना लेंग्रा बेफोरखौबो आं नुयोब्ला आं सोङोबो लोगोबो हमो दा बिसोरनि बिमा बिफाफोरखौबो आं रायलायोबा बिसोरनि बिमा बिफाफोरा गावबागाव फिसानि सायाव सोंलु सोंनायाव सोरबा बायदिया एसे लाजिनाय मोनो जोंनि बिमा बिफाबो गोदो बेमोन आंनि सायाव लाजिनाय फैयोमोन आरो आं सोरखौबा बबा मानसिखौ सोङोब्ला सोरबा खाना मानसिनि बिमा बिफानाव बिनि सोमोन्दै सोङोब्ला बिसोरबो एसे लाजिनाय मोनो दा आं बेखौसो बुंनो लुबैयो जोंहा बहुद बायह्रा मुलुगनि मिथिनाय सोलोंथाइ लानाय बे जिनिसा खम जानायाव जोंनि बिमा बिफाफ्रा बेखौ लाजिनाय मोनो दा जाहाथे जोङो बेबायदि सोलोंथाइखौ फिसाफोरनो होनो हानानै फिसाफोरनि इयुनखौ गोजों खालामनो हानायाव बिमा बिफाया मोनसे मोन्दांथि जाहैनो हानायसिम मोनसे इनस्टिटिउसन जुदि जों बे इनस्टिटिउसननि सिङाव गथ'नो मा सोलोंथाइ होनो गोनां दङ बेखौ जुदि जों सोलोंथाइखौ होनो हायोब्ला बिनि बिमा बिफायाबो सानगोन जे आंनि फिसाया लेंग्रि जानाय लेंग्रा जानाया जेबो खहा जायाखै जेबो जायाखै माने लेंग्रि जानानै लेंग्रा जानानै बबा जानानै खाना जानानैबाबो बिसोरनि मावनो हानाय माखासे जिनिस दङ बेखौ बिसोरो मावनानै गावखौ रसन खालामनो हायो आं सासे खानानि बिमा बिफाबाबो
आं बिमा बिफानि जानानै फिसानिफ्रायनो आं जेन सनमानखौ मोननो हाबाय नैबेसिम सौहैनो हानाय जे माखासे सोलोंथाइ होनो गोनां दङ फिसाफोरनो बेबायदि मोनसे हेन्डिकेप माने अंगहानि मानसिफोरनो नैबेबायदिखौ मोनहैनो हानाय आरो साफ्रोमबो अंगहानियानो गावखौनो गाव मोनसे गावनि आथिङाव गाव गसंथानो हानाय खाबुखौ नाजावनो हानाय नैबेबायदिनि मोनसे सोलोंथाइ बिसिनि फसंथान बे सोलोंथाइ फसंथान नांगौ आरो बे सोलोंथाइ फसंथानखौ जों नों आंहा जेसेबांखि डनेसन खांनानै खालाम सोरबाया गावनि बेक्तिथ आं खुलिगोन होननानै खुलियो थेवबो बे मोजाङै साक्सेस जानाय नङा जिहेथु सिगां सान्दिया जायो उनाव जेला सोलिलांबाय थायो बहुद क्रिटिकेल फैयो बेखौथ' एक्सपिरियेन्स आब'आ मोनखाबायानो मोनखाबाय बिनि थाखायनो बेखौ सरकारनि साइडनिफ्रायनो होफैनांगौ सरकारनि साइडनिफ्रायनो लाबोनांगौ आरोखि सरकारा जुदि बेयाव हेन्डिकेपफोरनि थाखाय मोनसे इनस्टिटिउसन खालायबाय सासे बबा मानसिया गावनि बबाजों गोरोबनाय मा सोलोंथाइ लानो हायो सासे खाना मानसिया गावनि खानाजों गोरोबनाय मा सोलोंथाइ लानो हायो सासे लेंग्रा मानसिया गावनि लेंग्राया जेसेबांसिम मोनहासो बेखौ गोरोबनानै मा सोलोंथाइ लानो हायो जों दा जेरै मबाइलाव नुयो ससे गैया अब्लाबो आखाइजोंनो खारनानै बे वर्ल्ड रेकर्ड खालायबाय गावनि आखाइजोंनो खारनानै बे वर्ल्ड रेकर्ड खालायबाय आखाइ गैया थेवब्लाबो बियो लहा लहिनि गेजेरजों बा माबा मोनसेनि गेजेरजों माबा मोनसे मावनानै बे वर्ल्ड रेकर्ड खालायबाय नैबेबायदि आरोखि दा नैबेबायदि जायहा जेखौ मोनहासौवो जायहा जेखौ एक्सेप्ट खालामनो हायो बेजों गोरोबनानै बे सोलोंथाइखौ मोननो हानाय खाबुखौ सरकारनि साइडनिफ्रायनो होनांगौ होननानै आं लुबैयो आरो जाहाथे बयबो थांनानै थानो लुबैनाया बयबो लुबैयो बयहाबो मोन्थाय दं बयहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दं आरो मिजिं खालामनायनिबो राइट दङ आरो बे मिजिंखौ साक्सेस खालामनो थाखाय बिसोरनो माखासे खाबु नांगौ दा बै खाबुखौ मोना ओमफ्राय बेयावहाय दानि जे बे मोनसे माने बिराद गारि मटर नानान्था होंगो दोंगो प्रिथिबियानो होंगो दोंगो दा बे प्रिथिबि होंगो दोंगोआव गावखौ स्टेन्ड खालामनांगौआव मानसिया माबायदि फेस जानांगोन जाय मानसिया आखाइ गोनां आइथिं गोनां बिसोरनो माबायदि फेस जानांदों ओमफ्राय दा बैफोरो आं गारि सालायदोंना आंनि गारिया आंनि नङा आफानिसो गारि बेनिफ्राय आं डिमान्ड होदों आफाखौ आं सालायनानै देखायगोन आं मारै सालायनांगौ सालायगोन बोरै खालायनांगौ खालायगोन खिन्थु आंखौ मिजिं खालामा जे नों गारि सालायनो हागोन आंनि साहसजोंनो आं सालायदों दा ओरैबायदि बुङो माने जों मोजां मानसियानो बेसेबां गोलाव गारि सालायनो साहस खालामा आं हरावबो थाङो हरनि 9टा 10टासिम गारि सालायलाङो गवालपारासिम 152 किल'मिटार जायो बेनिफ्राय आं थानाय जायगासिम बेबायदि आरो मोनसे समाव आं स्कुटिजों फैयो हेन्डिकेप सालायग्रा स्कुटि दङ बेजोंनो आं फैयो नै गारि लानाया 2-3 मासनि बाथ्रा बेबायदि बारा गोबाव जायाखै बेबायदि आरो ओंखायनो आं दा बेखौनो लुबैयो मिजिं खालामनाया बयहाबो दं आरो गावनि मिजिं बायदि मोगथां लुबैनायाबो बयनावबो दङ आरो बे मोगथांखौ मोननो मानसिनो माखासे इनकारेज होग्रा थानांगौ थुलुंगा होग्रा थानांगौ थुलुंगाया बेनोखि फाइनान्सियेलि थुलुंगा या फि वर्ड्स बाय वर्ड्स सोरनोबा फाइनान्सनि नांगोन सोरनोबा गोसोनि नांगोन सोरनोबा माबा मोनसे फरायनाय लिरनायनि नांगोन सोरनोबा माबा मोनसे खामानिनि नांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनसे नङा मोनसे थुलुंगा नांगौ आरो बेबायदि दा ओंखायनो मोनफ्रोमबो थुलुंगाखौनो एसेबाबो मोननो हानाय जायोब्ला मानसिया थांनानै थानायाव गोरलै जायो दा जेनेबा जों आफामोनखौ गोसो आफाया आंनि बिफावसै नङा आं नोंनो मोजाङै बुंगोन मालाबा दा नोंथांनि स्टुडिअ टाइमनिबो सर्ट जाफैबाय आं बे गोलाव खाहानिखौ आं बुंलिया आफाया आंनि बिफावसै नङा खिन्थु आंनि बिफा असेनिफ्रायबो बियो एकदम बारा खाथिसिन ओरैबायदि माने जायखौ आंनो बिमा बिफाया होनो हायाखै बेखौ आफाया होदों आफानि न'आवनो न'नि सिङावनो जिरायनानै आफानि टेबोल चेयारावनो जिरायनानै आङो लेखा लिरो जायखौ आं न'निफ्राय मोननो हायाखै ओरैबायदि आरो दा ओंखायनो दुखु मोनो दानि माबायाव सरकारनि खाथियाव थांनानै जों साख्रि नागिरहैनो जों हाया खारन जोंनो दा बेयावहाय सरकारनि दरखङाव थांनांगौबा सरकारनियाव हाबनो मोननो बेसेबां एभेलेबल लाइन जायो मानसि जायो आं खयबार गोग्लैदों जेब्लानाखि हाग्रामा सरकार जानानै दंमोन आं साख्रि नाजादों आं बिनि अफिसाव हाबनो थाखाय आं लाइनाव थादों आं खेबनै खेबथाम गोग्लैदों आं गारनो गोनां जादों आं बिथांखौ होसोनानैबो मोनाखै बोरै होसोनो नोंथां बोरै होसोनो आथिङानो सोरबा मोजां मानसियाबो साना जे बेखौ सोग्रो सार बिनि थाखाय रेडि सुबिदाखौ खालायनानै हो बेखौ रावबो बुंनाय नङा माने सेबावगोनसो नांगौबा बेहा उनाव लाथों बेखौसो बुंग्रा थाबावगोन ओंखायनो आं गासिबो फेस जाबोनाय आरो बे गासिबो फेस जानायनि थाखायनो माने आं बायदि फेस जानानै जे आघात मोननांबाय खस्थ' मोननांबाय आं आरो बेखौ जेनेरेसननि थाखाय आं गालांनो लुबैयो आरोखि बेबायदि ओंखायनो आं दा बेखौनो लुबैयो सरकारनि साइडनिफ्राय जेन' माने
माबायो आरोखि आं बायदि मानसिफोराबो जेन थांनानै थानायनि माबाखौ मोननो हायो बे आरोखि लुबैनाया आंनो नांला आंनि बैसोआबो जाखाला आं दा 43 इयार्ससो जाबाय बेयाव आङो जाहाथे नोंथांनि जे दा बैसोआव जेनेबा दा 30फोर आरो 25 18 बिसोर बैसोआव जायफोर बेफोरबायदि जादों साख्रि मोननाय सुबिदा आरो जायफोर उन्दै 10 इयार्स 7 इयार्स जादों बिसोरनो मोनसे मोजां सोलोंथाइ लाबोनाय गोबां मोजां सान्थौ आब' बेबायदि आरोखि ओंखायनो आं दा बेनो आं दा माने ससियेल वार्क हिसाबैनो आं थांगोन ससियेलनि थाखायनो आंहा मावनायनि इच्छा दं आं बिदिनो मावलांगोन बेनिफ्राय आंहा दा माने साख्रिनि लुबैनाय गैलिया जुदि बेनि गेजेरावनो सोरबाया अननानै होयोब्ला साख्रिखौथ' मावा बे नङा माने बैसोबो जाला आरो फारसेथिङै दानि माबा सिटुवेसना आंखौ थिनला बे हिसाबै आं बेखौ नागिरनानै लानांगौ नंला बे आरो बेखौ आं बुङो ओंखायनो खालि आं माने लुबैनाया बेल'नो जिहेथु जेन' इयुनाव जेन' जों बायदि रावबो आघात जानाङा आरोखि बुजिबाय आं बाथ्राखौ स' रायजो राजाफोर नोंथांमोनहा नैबे आब' सहायसुलि ब्रह्मनि माखासे मोन्दांथिखौ मिथिखाबाय सासे लेंग्रि सासे डिसेबिलिटिस मानसिया साख्रि नागिरनो थाङोब्ला अब्ला बेसेबां खहा जानो गोनां जायो बा बेसेबां माने इगनर खालामजायो बेखौ बिथाङा खोन्थाबाय आरो गावनि लाइफनि बाथ्राखौ खोन्थानानै जि जादों एसे एनै बेखौ खोन्थानानै एसे आब'आ इमोसनेलि गाबबायबो मानो होनबा बिथांनि बिखायावसो हाबना दं बिथांनि गोसोआवसो हाबना दं बेसेबां गोस बिथांनियावहाय मा जादों दिनै 43 इयार्स जाबाय होननानै बुंदों आब'आ बिराद गोनांथार जोंनि बर' हारिनि समाजनि गेजेराव बेफोरबायदिखौ सोलोंथाइ लानो जे जों सासे डिसेबिलिटिसखौ सनमान होनाय रेसपेक्ट होनाय आरो बैसोरनि थाखाय जोंनि गेजेराव मोनसे जायगा बिसोरनि थाखाय सेपारेट मोनसे थांनाय फैनायनि थाखाय सासे गेदेर मानसि सुबुंजों बिटिसि सेक्रेटारियेटआनो हक आरो सोरबा न'खरावनो हक स' बिसोर माने जेनेबा एमएलए नि अफिसानो हक एमसिएलए नि अफिसानो हक स' बैफोरसिम थांनायनि थाखाय मोनसे डिसेबिलिटिसफोरनि थाखायबो मोनसे सुबिदा होनांगौ आंबो नुदों बे बाथ्राखौ आब' बुंनाय बायदि जेनेबा बिसोरनो सुबिदा गैया सिरिजों थांनो बोरै नङा होमबा बिसोरनि थाखाय मोनसे सेपारेट मोनसे लामा दोननांगौ होनांगौ जोङो जुदि बबेबा गिदिर गिदिर महाराष्ट्रआवनो जा दिल्लीयानो जा बेफोराव जुदि डिसेबिलिटिसफोरनि थाखाय ट्रेन स्टेशनावनो जों जुदि लिफ्ट मोनोब्ला अब्ला जोंनि बे अफिसाव मानो मोना दा बेबायदि जाथाय जादों रायजो राजाफोर अके थेंक इउ स' माच आं मोनसे बाथ्रा बुंनि बे आब'आ गाव माने आंखौ दाख्लै बावहाय लोगो मोननानै आंखौ बुंदोंमोन फंबाय आं नोंनि स्टुडिअ'आवहाय थांगोन आं नोंजों बिराद कन्टेक्ट खालामबाय थानो नागिरबाय थादोंमोन आब'आ गावनो बुंखाबाय स' आं बुंबाय हाब आब' आंथ' मिथियामोन आं मिथिब्लाथ' जेबो नङा टेनसन लानो गोनां गैया आंनि स्टुडिअ'आव फै होननानै आं आब'खौ आं ओइदिनखालि बुंबाय स' दिनै आब'आ गमामायैनो गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय गवालपारानिफ्राय आब'आ गावनि आथिंनि खहा आथिङा दाबो बुनानै दं एसे हामहांबायदां आरो लोगोसे आथिङा बेना अलरेडि माने लेंग्रिखा आरो फारसेथिंजाय माने गोग्लैनानै माने खुनि जानानै दंबावो दा गोजां बोथोर जाबाय हामहां जादों दायो एसे बेजोंनो बे खस्थ'खौ लानानैनो आब'आ दिनै जोंनि स्टुडिअ'सिम फैदों रायजो राजाफोर आरो लोगोसे बिथांनि जिखिनि थांखि आं बे बाथ्राखौ फनाव खोनाबाय आं बुजिबाय रायज्लायनायखौ नोंथांमोना जाय बाथ्राखौ खोनादोंना बे बाथ्राखौ आंनो फनाव खोन्थाबाय रायज्लायबाय अब्ला आं सोर जे आब'नि जे बुंनो लानाय बाथ्राखौ आङो माने मा होनो बेखौ माने साइड खालामना दोननो हानाय नङा होमबा बा आं बिनि बाथ्राखौ ब्लक खालामना दोननो हानाय आं सोर नङा होमबा दिनै बे बिएम सोदोब चेनेला रायजो राजानि साबसक्राइब खालामनायनि दारैसो जादों दा दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लानो नागिरनाय सासे सुबुंनि बाथ्राखौ आं मानो दोनखुमानो नङा होमबा दिनै ओंखायनो आं बुंबाय आब' फै आंनि स्टुडिअ'सिम आब'आ गाव गारि सालायनानै बेसेबांसिम फैबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आब'आ गावनि थांखि जिखिनि बिथाङा सानदों जाहाथे बिथांनि बुंनाया मा आं जेरै लेंग्रि बेबायदि गुबुनाबो जाहाथे लेंग्रिबाबो फिउचाराव माने बेबायदि जानाङा अबेबा अफिसाव थांबा जे सोरजोंबा नायख्लेंजानाय बा जेबो रेसपेक्ट होजायालासिनो थानाय गोग्लैनांनाय आरो बिनि गेजेरावहाय जे जोंनि बिटिआरआवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय बा बेवहाय मोनफा मोनफा डिसेबिलिटिसफोरनि मोनसे इनस्टिट्यूट खालामनाय बिसोरखौ नायनाय आरो अरफन्सफोरनि थाखाय बेखौ आब'आबो बुंदों आरोना स' दिनै बे बाथ्राखौ बुंनानैनो दिनै गावनि दुखु माखासे बाथ्राखौ गोसोखांनानै आब'आ गाबबाय स' आब' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय आं गोसो गोथारै बरायगोन आब' नों अराय सम जुदि जेब्ला नोंथाङा फैनो गोसो जोंनि स्टुडिअ'सिम मेसेज होनो गोसो रायजो राजाफोरनो अब्ला नोंथाङा जेबो टेनसन लानाङा जास्ट नोंथाङा आंखौ कल खालाम
आरो लोगोसे नोंथांनि जे बुंनाय बाथ्रा बेखौ थारैनो रायजो राजाफ्रा बिखायाव नांदों जानांगौ जायफोर नांदों बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो जायफोर नाङाखै बे भिडिअखौ थैनोबो शेयार खालामनाय नङा बिसोर नायगार जेरै बै समावहाय नोंथाङा थांदोंमोन आगोलनि गभर्नमेन्टनि समावहाय जेरै जोख्लायजानाय बा गोग्लैबाबो रावबो नायसनाखै गोग्लैनांनाय स' बेबायदिनो नायगारनानै थांगोन आं बेखौ बुंबाय आरो डाइरेक्टलि स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय टाइम होनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय जों खमावबो खै मिनिट लाखो टाइमखौ जों खमावबो 30 मिनिट